Good morning everyone. Welcome back to my YouTube channel. आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। ओमफ्राय नै आंनाव गन्थंआव माबा जादोंलै सालमाय सिङाव गन्थं गुदुं सिङाव जि सायो। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बिराद मोजां मा होनो बिदिनो सासे आदै आरोखि नामखौ आं मोजां सोंनानै लानो रोङासै जों दाख्लै थांदोंमोन नालाय बिनिनो भिडिअखौ आं नोंथांमोननो सिगाङाव देखायनो सानदों। दा नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्टेडबा नायलांदो। बे आदैया जाहैबाय मा होनो सेरजा बानायो सेरजा। नोंथांमोना जुदि सोरबा अर्डार खालामनो गोसोबा अर्डारबो खालामनो हागोन। बिथाङा फानोबो गंसेयाव बिदिनो 3-4 हाजारसोनि आरोखि बिथाङा बिदि फानबाय थायो आरो फानगासिनो थायो। दा नायलांदो भिडिअखौ। बिथांनि कन्टेक्टखौ डिसक्रिपसनाव होगोन आंनाव बिहरबाबो आंनाव अर्डार खालामबाबो मोनगोन दे। प्राइमार होग्रोलायबावनांगौ एसे सायाव जेरैबायदि कालार होजाबाय आरो मोदाय रायनायफ्रावबो मोजां खोनाथारो। मोदाय रायनायफ्रावबो मोजां खोनाथारो। बै गुरुफोर रायनायजों समान समानल' दामनांगौ। मोजां खोनायो। औ फुजा होनायाव दामोना फुजा होनायाव गोदानखौ एसे माबादोंदां बै दुरुङा मिलायाखैना बे दुरुङा जाबानो जालांबाय। नायलनसो नालाय बेबो नायलन ना मा होननांगौथाय बे दुरुंखौ नायलनानो जाहैबाय। नायलन जलाबाया जनाया जवालै खरासिन खोनानोथ' एबाराव ना बोनायनिसो जायो खराया बै माबाखौ उदाल माबाखौ बोनायनिसो माबा खुलायलायोथ' बैयो ना जोंना आदैया बानायगासिनो नै मेनेजमेन्ट निजानो बानायगासिनो। मिलायहांबायथ' usaha dulu mana arah usaha ini aja jauhnya गंबेसे जाखोना आदै बानायनाया? हेलो हेलो गंब्रै गंबासो जाबायना गंब्रै गंबा खोनाया सेंग्राफोर गंनै लांदों। बोथिया बिल बोथिया बिलाव ओइ हा बोथिया बिला मा गोग्लैयो रामपुर बिल माबे पारगावआनो खोनायाखैलै औ माबे सोरबा बानायहोनो गोसोबा बानायनो हागोन नै आदैनाव आदैया बानायो सेरजाखौ
सेरजाखौ बानायो हा मेनेज खालामनानैबो हरो थारमाने स्ट्रेन्जार्सखौ आरोना ABCD बेखौ बानायना हरो आरो स्केलखौ सेरजा दामनो खोनायाखै देलाय बायनानै लांनो नागिरबावबाय हनै सासे बायनानै लांबावसिनो नै फसायबावबाय सासे हा जिखुनुनि बानायो बिगुरजोंसो बानायनो जिखुनुनि बानायो जिखुनु दंफांनि औ बेबायदिनोब्रा गंसे दङ ना नायनो हे कालार फुनखानाय जाखानाय औ नै बिदिल' नांगौ ए बेखौ फुनफिननांगौ नैबे खिथुआवथ' बोरमासो मा जाहैबाय आथायदों दनिसालाय मा होनहरखोमोनथाय मानसिया खोनाबाय गोदोनि गानाव बिराद दंलै बिदि मिउजिकआ मा होनदों नों दुनेस ए बिदि मिउजिकआ ना सेरजानिया गोदोनियाव बिराद दं आनैमोननाव खोनाबाय आनैमोननाव सोरबा लांफैनोबा लांफैनो हागोन कन्टेक्टखौ डिसक्रिपसनाव होगोन आं लोगोफोर सोरबा बानायोबा बानायहोयोबा नै दामनाय खोनायाखै नों दे जेखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय